गुबुन हान्जानि दैदेनगिरिफोरखौ जोंनो नाङा, जोंनो सादा बुसा भटारफोरखौसो नांगौ। रावबो राजखान्थि हान्जाखौनो दिनै बेबायदि गाज्रि बुंनो सानाखै। 1 काति बृहस्पतिबारखालि क'क्राझार जिल्ला कमिटि UPPL हानजाया बावखुंग्रि ब्लक UPPL आइजो कमिटिनि हेफाजाबाव काति गासा फोरबो फालियो। क'क्राझार सहरनि साखाथि केन्द्राबिल माइ दुब्लियाव बानजायनाय बे हाबाफारियाव बाहागो लायो क'क्राझार जिल्ला मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म, UPPL हानजानि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारि आरो हानजानि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरा। जोङो बयबो मिथिगौ काति गासायानो जोंनि बोसोरनि मोनसे हार्वेस्टिं फेस्टिभेल होननानै। जोङो आबादारिनि जिहेतु जोङो बांसिन आबादारि मोनसे समाज, दा बेहाय जोङो बयबो आबाद मावो आरो बे आबाद मावनायाव बिराद माने खस्थ'जों जारलाजों दुब्लियावहाय हालेवनानै जेला अखा हाखांनायनि बोथोराव माइआ जेला माने नुजाथि फैयो, फिसा माइआ जेला नुजाथि फैयो, होमबा बयबो आबादारि हिसाबै जोंनि गोसोआबो जोबोद माने उत्साह बा थुलुंगानाय मोनो, रंजानाय मोनो आरो जोंनि नैबे काति गासा फोरबोखौ जोङो माइनाव बिमाखौ गाबज्रिनानै माइनाव बिमानि आशीर्बादखौ लानानै जाहाथे जोङो बोसोरनि मोजाङै मोजां आबादखौ मोननो हायो। बे आबादखौ मोननायनि थाखाय दिनै जोङो बेखौ दिनैनि नैबे फोरबोखौ फालिनाय जायो आरो माखासे जोंहा हारिमुवारि जे जोंहा फालिथाय बेफोरखौ जोङो फालिनाय जायो। जेनेबा बाख्रिनिफ्राय माइ माने जोंहा गोदान माइ सोनायनि आरो नैबेहाय माखासे जि जोंनि हारिमुवारि फालिनाय बेखौ जोङो फालिनाय जायो। आरो बेनि बादैबो जिहेतु जोङो आबादारि जानायलाय, बांसिनानो जों आबादारि जानायलाय जोङो बयबो जाहाथे मोजां आबादखौ मोनो, मोजां आबादखौ मोननानै जाहाथे जोङो जोंनि न'खराव बयहाबो मोजाङैनो मोजां थोजासे मोनजायो, मोजाङै मोजां न'खरखौ नायलांनो हायो, मोजाङै मोजां गथ' गथायखौ फोरोंलांनो हायो, रुजु रुमु रायजो जानो हायो। बेनि थाखायनो दिनैनि बे फोरबोखौ फालिनाय जायो। आरो फैगौ समाव जोङो UPPL उमेन्स विंनिफ्राय बयनिबोसिम जों हामलायनाय बावनायजों आरो आर'जबो गाबो जों जाहाथे जोंनि बड'लेण्ड ओनसोलावनो जाहाथे बयहाबो थोजासे मोनजायो आरो थोजासे बयहाबो जौगानाय जायो, समाज बिथिङा जाहाथे जोंना सोदोमस्रि गोनां जायो। आरो बेखिनि बुंनानैनो बयनिबोसिम आरो खनसे हामलायनायखौ बावबावबाय। बयबो राजखान्थि हान्जाया फैगौ लकसभा बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जादों होननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। जोंनि हादोरा मोनसे सुबुं दारा हादोराव गोबां हान्जानि बियो मोनसे सुबुं दारानि मोनसे खान्थि, गोबां दोलो माल्टि पार्टि सिस्टेम जायखौ होननानै बुङो, माल्टि पार्टि सिस्टेम डेम'क्रेसि जोंनाव दङ। बेवहाय मोननैल' हान्जा नङा, गोबां हान्जायानो बेयाव बाहागो लायो। गतिके बिथांमोना जे लकसभा बिसायख'थिनि थाखाय दिनै थाग थियारि जादों होननाय खोनानानै दिनैनि बे काति गासा फोरबो फालिनायजों लोगोसे मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जानो आङो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरदों। राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरनो जोंनि काति गासा फोरबोनि आं हामलायनाय जासिहरदों। बिथांमोननि जे प्रिपेरेसन, बिथांमोननि जे साखाफारा थाम थिम खालामनाय बेयो जाफुंसारथों। बिथांमोननि जे साननाय हनाय बेयो जाफुंसारथों। जोंनि भारत हादरनि जे सुबुं दारा खान्थि बेयो गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाथों। जोंनि समाजाव थानाय जोबथा सुबुं, गरिबनिफ्राय गरिबसिन सुबुङा जाहाथे गावनि भट होनायनि मोन्थायखौ होनानै साबसिननिफ्राय साबसिन जोङो रायजोनि रिप्रेजेन्टेटिभ जाहाथे दैथायहरनो हायो लकसभायाव। बेनि थाखाय जाहाथे मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जायानो UPPLजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफ्रा जाहाथे खामानि मावनो हाथों। गरिब दुखियाफोरखौहाय बोरै दैखांलांनो, बिथांमोननि जिउखौ बोरै गुस्लायहोनो, साबसिननिफ्राय साबसिन खालामनो, बिनि थाखाय राजखान्थि हान्जाफ्रा खामानि मावलांनो हाथों। बेखौनो दिनै काति गासानि दिनाव आङो आइ माइनावनाव आर'ज गाबदों। बिजाथि हिसाबै बेसेबांखिनि सोरखौ थि खालामखो सार? जोंनि हान्जायाव दाबो बिजाथिखौ जों सावरायथ'नाय जायाखै। गोबाङानो आंनि मुंबो बुंदों, खिन्थु आं बुंदों जे जोंनि हान्जायावहाय दाबो सोर बिजाथि जागोन बेखौहाय जोङो सावरायनायानो जायाखै। आं बेखौल' बुंनो लुबैयो जे आं सासे
बिराद फिसा सासे मावथिमोन बे हान्जानि आङो पस्टार सिथाबग्रामोन साहा लाबोनानै होफैग्रामोन चेयार टेबोल बुथुमनानै होग्रामोन दा चेयार टेबोल सासे बुथुमग्रा मानसिया साहा रानग्रा मानसिया पस्टार सिथाबग्रा मानसिया माइक लानानै साउटिं होग्रा मानसिया दिनै हान्जानि जे गाहाय नेहाथारि जाफैबाय बियो जोबोद मोनसे आंनि थाखाय गोजोननाय जिउआव जोबोद मोनसे गिदिर एचिभमेन्ट होननानै आं सानो नाथाय माने गाबोन जुदि आंखौ जुदि हान्जाया बुङोब्ला जे नोंथाङा फैगौ लकसभा बिसायख'थिखौ गेलेनांगौ होननानै बुंबा आङो सिगांबो बुंबाय दिनैबो बुंगोन आं सासे दावहारु बायदि बारसोमगोन रावबो राजखान्थि हान्जाखौनो दिनै बेबायदि गाज्रियै बुंनो सानाखै नाथाय नोंथांमोननि खौरां बिजोङाव आं नुदों गोबां जयनिं जाग्रा सुबुंफ्रा बुंदों जे आं आगोलाव BPFआवनो दंखायोमोन आरो दा BPFआवनो जइन जाफिनबाय गथिखे बांसिन मानसिफ्रानो बुंसोलायदों बा जोंनि फिल्डनि जे रिपर्ट जों रिपर्ट लाहरजोबदों फिल्डनिफ्राय रिपर्ट मोनसे फैबाय थादों जे जोंनि माने रावबो गुबुन हान्जानि माबाफ्रा सोद्रोमाफ्रा BPFआव जइन जायाखै गावसिनि सुबुंखाखौनो गावसिनाव जइन खालामदों थ' बे मोनसे खोथा जाबाय थादों मा जोंनि BPF हान्जाया BJPनि माखासे सोद्रोमाफोरखौहाय माखासे लब देखायनानै माखासे सिगि सग'नि गेजेरजों रां रुफानि मोनसे बेफार खालामनानै रां रुफानि लब देखायनानै धोननि लब देखायनानै BJP हान्जानि जे माखासे सोद्रोमाफोर बिथांमोना गावसिनि हान्जायाव लांदों होननाय खोनादों साफा सानै उदालगुरि जिल्लायावहाय सासे सानै मानसि हाबनाय होननानै जों नुदों बा खोनादों दा आङो बिथांमोनखौ खावलायनो लुबैदों जिहेतु बिथांमोननि 3 MLAआ जोंनि BJP UPPL AGPनि जे सरकार दं आसाम सरकार बे आसाम सरकारनि बेनिफिटखौ बिथांमोना लागासिनो दं बे MLAफोरा जों मोजां जागोन होननानै थांनाय राज्य सभा इलेक्सनाव जोंनि बिजाथिफोरखौ भट होनानै बिथांमोना बेनिफिटखौ लादों जेब्ला बिथांमोना BJPनि हेंथायै खामानि मावनाङा BJPनि हेंथायै मावनायखौ बन्द' खालामनांगौ BPF हान्जाया नङाब्ला जिखिनि बेनिफिटखौ जोङो दिनै स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बिथांमोननि MLAनो होगासिनो दं बिथांमोननि हान्जानो होगासिनो दं बे बेनिफिट होनायखौ जोङो बन्द' खालामसिगोन UPPL दलनिफ्राय जयनिं बा सुबुं हाबाफारि लानायनि जोंना जयनिंआ जागासिनो दं जोङो दैदेनगिरिफोरखौ जयनिं खालामहोनो गोसो गैया जोंनावनो दैदेनगिरिया जोबनो गैया गथिखे दैदेनगिरिखौ लाबोनानै जोङो मैदेरखौ फिफैनानै थालिर जाहोनो हायाब्ला मैदेरखौ फिसिनानै मा जानो मैदेर लाबोनाय माने नोङो थालिर गायग्रोनांगोन थालिर जाहोनांगोन गथिखे जेब्ला जोङो मैदेरखौ लाबोगोन थालिर जाहोनांगोन होननानै जों मिथिखागौ ओंखायनो जों दैदेनगिरिखौ लाबोनो हानाय नङा जों मैदेरखौ लाबोनो हानाय नङा जों कर्मि साधारन भटारफोरखौसो जोंनि हान्जायाव लाबोगासिनो दङ जोंनि हान्जायाव जिहेतु दैदेनगिरियानो जोबनो गैखाया गोबां दैदेनगिरिफोर जोंनाव दङ लेखा गोरों दैदेनगिरिफोर दं मोजां समाजनि मोजां सानग्रा दैदेनगिरिफोर दं गथिखे गुबुन हान्जानि दैदेनगिरिफोरखौ जोंनो नाङा जोंनो सादा बुसा भटारफोरखौसो नांगौ भट होग्रा रायजो राजाफोरखौसो नांगौ ओंखायनो आं बुंगोन जे जों जेब्लाबो मैदेरखौ जों टारगेट खालामनाय नङा मानो होनबा जोंनाव थालिर गैया এজন আমাৰ সাধাৰণ সম্পাদক শ্ৰীযুত সুৰজ ইয়াত উপস্থিত হ'ব পাৰিছে UPPLৰ ইনচাৰ্জ আৰু কেন্দ্ৰীয় মহিলা শাখাৰ ওৱান অফ দ্য ছেক্ৰেটাৰী সম্পাদিকা শ্ৰীমতী বৰবতী আৰু মহিলা শাখাৰ আমাৰ মহিলা শাখাৰ পৰা বিশেষ কৰি বহুতো নেতৃবৃন্দ ইয়াত আহিব পাৰিছে আৰু আমাৰ বাওঁপুৰি ব্লকৰ মহিলা শাখাৰ পৰা বহুত আমাৰ নেতৃবৃন্দ ইয়াত উপস্থিত হ'ব পাৰিছে আৰু আমাৰ পেৰেণ্ট বডিৰ পৰা কুমাৰ বেমাৰীৰ লগতে আৰু সাধাৰণ সম্পাদিকা শ্ৰীযুত চন্দ্ৰিমা বেমাৰীও ইয়াত উপস্থিত আছে আৰু আমাৰ বাওঁপুৰি ব্লকৰ পদবী থকা নেতৃবৃন্দসকল আৰু আমাৰ UPPLৰ পদবী থকা নেতৃবৃন্দসকল আৰু আমাৰ মহিলা শাখাৰ পৰা আহিব পৰা নেতৃবৃন্দসকল প্ৰথমতে মই কাতি গাছা উপলক্ষে দিব পৰাৰ কাৰণে ধন্যবাদ দিছোঁ আজি কাতি বিহু আমাৰ বিহুৰ মাজতে এটা বিহু হ'ল যিটো আমি কঙালী বিহুও কওঁ অতিথি কৈ গ'লে এই কথাটো আমি চবে ফূৰ্তিৰে এই বিহুটো উদযাপন কৰোঁ মানে আমাৰ লক্ষ্মী যাতে আমাৰ বছৰৰ কাৰণে যি মানে জীৱন যাপন আমাৰ দৈনিক জীৱন যাপনত যাতে আমাৰ কোনোদিন কোনো কমি নহয় আমাৰ লক্ষ্মী মাৰ আশীৰ্বাদত যাতে কোনোদিন কমি নহয় যাতে চবেই জয়ময় কমচে কম আমি